बेलेगना जौहांबायानो आरोना टाइम जानोसै आरोना फुरागान हागानसो दैखौ लांहोबाय आं इयाव थालिराव हेलो लोगोफोर गुड मर्निं बिदिन ब्लग यूट्यूब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दं स' लोगोफोर दायो आङो दुब्लियाव दंफैयो दिनै जोंहा खोथिया फोनो नागिरदों ओमफ्राय दा बे खोथिया फोनायावनो बिफाखौ एसे हेफाजाब होनो फैबाय आरो ना आं लोगोफोर डाइरेक्ट सिखारनानैल' फैदों आङो स' नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम बै दब्लायसे बे दब्लायसे दब्लायनै लोगोफोर दै खम जानानै नैबे ट्रेक्टर आगान आगानसो दैखौ लांनांबाय आरो ना दैया खम जादों माने दब्लायसेयावथ' जाबायमोन ओमफ्राय दब्लायसेयाव खम जानानै बे ट्रेक्टर आगानजों दंग' जावै जावै दैखौ लांनांबाय आरो ना लोगोफोर उफाय गैला नोगोद मेंबाय फुङावबो जेबो जायाखै डाइरेक्ट सिखारनायनिफ्रायनो फैनाय आरो ना नै दैया थांहांबाय एसेबावबानो जासिगोन बेजों दंग' बानाय बानाय ओइ गोजान जाथारो 200 मिटारसो जागोन आरो ना नै ओइ एकदमबारे बेयाव मोनसे दंग' दं बे दंग'खौ थेथेनानै माने बे ट्रेक्टर आगान आगानजों आराम लाबबाय आरो ना दा जासिगोन बांद्राय बुरजा नांला थांगासिनो नोगोद मेंबाय बे दब्लायसेया जाबाय ओमफ्राय नैबे दब्लायसेयाव एसे नांबावगौ आरो ना नै खिजा नै बेयाव बोरि जाना दं समान जायाखै बांद्राय बुरजा नांला एसेबावबानो जासिगोन ओमफ्राय नैबे जाबाय बैयाव फोनो नागिरदों लोगोफोर बै ट्रेक्टर नुहुरनाया बेयाव ट्रेक्टरजों हालेवगासिनो ओमफ्राय बेयाव दैखौ मेचिनजों सारदों बेयावबो मा जानो दहाय मेचिनखौनो सारनो रोङा बिसोर रावबो ओमफ्राय आंखौ लेंहरनानै आंसो साना हैदों थांनानै जि गोबावजोंसो दै गहोनो हाबाय आरो ना मेचिनखौ नैबे मोनसेया जाबाय आरो ना नै फोनांसिगौल' दैखौ रानहोनानै ओमफ्राय दा आङो नैबे आंनि थालिर बागानाव दै होनो नागिरदों आरो ना मेचिनजों गुसु जाजोबदों खनसे गासिखौबो नङाबा एसे गोजौ जाबावसिगौमोन हासार होखांबाय नै ओमफ्राय दा आं इयाव दै होनो नागिरदों आरो ना नै बेनिफ्राय दै होबाय आं इयाव थालिराव खामानि मावफुबाय थानायावनो पार्सेल फैना होलायबाय आरो ना लोगोफोर दा उफाय गैला बेखौ लायग्रोनांसिगोन 12थासिमल' थायो जाहैदों ओमफ्राय 11:30 बारखाबाय दा थाब थांनानै लाना फैनानै ओमफ्राय दा खोथियाखौ फोफैनोसै आरो ना लोगोफोर स' लोगोफोर पार्सेल लायनायावनो खानायखौ सिनजाबोखाबाय आरो ना आङो खानायाबो लावखाबायमोन नालाय बेनिखायनो टाइम मोननायावनो सिनजाखाबाय स' लोगोफोर दायो जों खोथियाखौ फोनोसै आरो ना माखासेखौ लांखांखाबाय फादारा ओमफ्राय दा बेखौ बस्थायाव आग्लायनायखौ आं लाना थांसै आरो ना अयथासार सान्दुं गोसा फोखांबाय आरो ना गाइसमोन फोखांबाय बेलेगना जौहांबायानो आरो ना नै लोगोफोर मालाय जौहांबायानो बेलेगना सानबा 6 दिनसो जाबाय बेखौ फोनाया नै जोंबो फोखांबाय आरो ना लोगोफोर जोंनिखौ ओमफ्राय दा बै मोनसेयाव दहाय मेचिनजों सारलायनाय दंमोन ना बेखौ दा फोगासिनो बै मोनसेखौ फोखांबाय दहायो दंग' जावना दै लांलायनाया बेखौ फोखांबाय ओमफ्राय दा बै मेचिनजों दै सारनाया बेखौ फोगासिनो ओमफ्राय थालिरावबो दै होदोंमोन आङो बेबो जासिगोन खोमा बेखौ नायना फैनोसै आरो ना आं लोगोफोर स' नायलांबाय दा भिडिअखौ जोबजासिम गाइसमोन दायो जोङो थाइजौ जानो नागिरदों आरो ना नै जा फिथाइ दंखायो नै जा दंखायो नै ओरैबो गाहाय गाहायावनो नै थखा थखा नै बेबो ओरैजा नै आरो नै इयावबो दङ नै देनजार फिथाइ दंखायो जा बुरजाखा थखा थखानो स' लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम जानोसै आरो ना जों थाइजौखौ आराम लेमदो इसा
लोगोफोर दायो आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै दासान्दि बिदिनो नर्मेल भिडिअ फैबाय थाथ'गोन जेरावबो गोजानाव बेरायनाय जाथ'वाखै